있어. 에이, 깜빡 손도. 나뭐 뭐, 바꿔라 털로만 김슬래. 아우가이. 아우가이. 뭐 하다라 있다라 이래. 손도나 뭐 하다라 이 깜빡 뭐 하다라 있다라. 젠나트 젠카를 한다 갑자기. 소모시구나 그런 거라 힘이다. 뭐 하다라 있다네. 가라 이거. 뭐 하다라 이게. 손도나 뭐 깜빡 뭐 하다라 있다라 이게. एकदम थैनो बादि थैलायखानांगौ बबाव थाखोमा बबाव मा अर सुबाय थादों बिसोरलाय दा सन्दन आरो कम्पानि बे अर सुनाया नैबे दा जाबाय थानाया रावनिबो नङा सन्दन आरो कम्पानिखा माने जोंनि गेजेराव आरो गुलुं गुजुं लाबोबावनो नागिरो नोंसोर सानैयानोथ' आंखौ आबसुजों मिलायहैया सोर आंनो बुंदों आंखौ मिलायहैया सन्दन आरो कम्पानियानो आबसुजों मिलायहैया दा बहा थाखोमाहैखो आरो जायला जाम्बा बबाव थानानै मा थाखालाबायदों बेयो एक्सपिरियेन्सनिफ्राय एक्सपेरियेन्स जाखांखाबाय माबा एक्सपिरियेन्सनि नाम लालाबायदों दिपेन्द्रनाव नोंथां बे जायलाया एक्सपिरियेन्सनिफ्राय एक्सपेल जानायसो रिजेक्ट मानसि बियो इउपिकेलाव हाबनानै थाहैखाबाय बे एक्सपिरियेन्सनि चेयारमेन नङा माखौ साइडआव सायाव लाफालायनो खोथा बुंलाबायदों बेयावथ' दा लाखाथार बे गाज्रि जिनिसखौ दा लाफा एकदमबारे नस्थ' जागोन आबसुनि दिपेन्द्र बिथांखौ आं बुंबाय बे जायला खाथियाव दा लाफाथार जुदाखौ लाफाबाबो बेखौ दा लाफा एकदमबारे नस्थ' खालामगोन बे बेहालाय खयथा मालाबा कंग्रेस मालाबा बिजेपि दा इउपिपिएलआव थानायलाय दा बे मानसिया बोरै एक्सपिरियेन्सनि चेयारमेन जाबाय मालाखौनो एक्सपेक्ट खालामखांखाबाय आं बेखौनो माबा एक्सपिरियेन्सनि चेयारमेन होननानै नाम लानानै सेक्रेटारिया देरहासारसो बिएलटिनिया देरहासारसो सिनायाखै बे दाबादि गेसाव मानसिखौ मानो लाफानानै फेसबुक खालामो आसुरित बायदि गेसाव सौखानाय मानसि दा लाफाथारदो दिपेन्द्र नोंथां एकदम बेखौ दा लाफाथार आं नमस्कार खालामो बे मानसिया मोजां नङा बे खुनु गेरेन्टि गैया बेनो दसेनो बाहाय दं दसेनो बैयाव दं आरो बियो इउपिकेलाव हाबनाय थाखानायसो बेखौ नोंसोरो बियो पार्टिनि मानसि जिहेतु दा एक्सपिरियेन्सआवबो गैया आरो चेयारमेनबो नङा बेखौ लाफानानै खोथा दाबुं नोंसोर गोजा बुं सेक्रेटारि दं प्रेसिडेन्ट दं नोंस्रा बर' साहित्य सभा दं मा गोथार अर्गानाइजेसन मेरला नन पलिटिकेल अर्गानाइजेसन मेरला दं साइला मोनबाय लानानै जेबो लाब गैया आरो बे एक्सपिरियेन्सनि नाम लानो समाया बे जायगाया दा एक्सपार्ट जाखांखाबाय दा बेखिनि खोथा जेखि जाया जेन হোক এতিয়া আমাৰ ইলেকশ্যন আহি আছে সেপ্টেম্বৰ পূজাৰ আগত নিৰ্বাচন হ'ব বুলি কৈছে ইয়াৰ কাৰণে আমি একেলগে কাম কৰিব লাগে একেলগে আমি অঞ্চলত শান্তি বজাই ৰাখি একতা বজাই ৰাখি এই অঞ্চলৰ উন্নয়নৰ কাৰণে আমি কাম কৰিবলৈ আগুৱাই আহিব লাগে সেইটোৱেই কথা বেলেগ একো নাই কোনো চিন্তা কৰিব নালাগে जेबो सिन्था खालामनांगौ गैया रायजो राजाफोर जोंहा बिटिआर हान्जाया सरकार दाखानोसै खालि थारिखआल' थिग जायाखै बेखौ सरकारा 100% सरकार दाखाबाय खुनु जेबो सिन्था खालामनांगौ गैया दिनै सन्दन आरो कम्पानिया गावस्राथ' सरकाराव गैखाला नालाय मा खालामनो हागोन मा खालामनो हाया अरा सुखुमागासिनो अर सुगासिनो दं बे अरा जोंनाव नाङा नोंसिनि बे अरा जोंनाव नाङा मारै नांगौ अर सुनानै नस्थ' खालामनो नागिरदों बेल' खोथा तो बेखिनि কথা আমি বেঙ্গলি হোক মুসলিম হোক